दिनै 2026 मायथाइनि 9 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ ब्रैथि सानाव आगान होबाय क'क्राझाराव सोलिगासिनो थानाय बिटिसिनि हाग्रा बिफाननि फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकेल फिटनेस टेस्टआ ब्रैथि सानावबो रोजा रोजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लाफैदों। आसाम आयेन आफादनि गिबि रां बावजा जथुमानि दिनै ब्रैथि सान। सोंनाय फिननाय समजों जागायदों आयेन आफादनि हाबा-हुखा। सदनाव दिनै दैखांदों खमैबो मोननै सोदांनाय बिल। नंखाय रां बिलाइ फालांगिखौ लानानैबो सोलिदों सावरायनाय। क'क्राझार जिल्लानि पाटगाव बाजारनि थागिबि थांनाय बावैसो सान सिगां रुंसारि जालांनाय बिटिसिनि बारग' नमिनेटेड एमसिएलए माधब कार्की बिथांनि नखराव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे एमसिएलए जुबिराज बसुमतारी बिथां आरो नन्दलाल मगरा दावबायना नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायदों। फैगौ 2027 मायथाइयाव गलाघाट जिल्लानि सरुपथाराव खुंफुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमानि सायाव गिबि मन्थ्रि बिथांजों गोनांथार सावरायदों बर' थुनलाइ आफादनि मोनसे थान्दै हान्जाया। गासै आसामावनो थांनाय से सप्तायाव हाग्रा बिफानाव सेबनानै आयेन बेरेखायै फसंनाय दंफां हाखावग्रा गोबां मिलखौ हमनाय जादों होननानै फोरमायथिदों केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। हाग्रा बिफाना सेबनाय समाव हमनो मोननाय दंफां हाखावग्रा मिल काटफोरखौ अक्सनाव होनाय जागोन। फैगौ 5 बोसोराव आयेन बेरेखा दंफां आरो दंफां हाखावग्रा मिलनि हेंथायै सेबनाया सोलिबाय थागोन होनना केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा फोरमायथिदों। एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा बनसुनि सायाव होनाय हेंथा बिबुंथिखौ लानानै मिरु बनसुनि अर्गेनाइजिं नेहाथारि सन्जय बर' बिथाङा फिनजाथाय होदों। रतन कछारीनि मुङै दोननाय लामानि मुंखौ सोलायनानै श्याम प्रसाद मुखार्जी दोननायखौ लानानैबो फिनजाथाय होदों बिथाङा। बे बारनिफ्राय हादोरारि राजा लामायाव खारबाय थानाय गारिखौ होबथानानै मासुल टेक्स लानो मोननाय नंला होननानै फोरमायथिदों केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। मासुल लानायनि गासैबो राहाखौ अनलाइननि जोहै खालामनांगोन। रयेल्टी मासुल आरो जिएसटि होनाय बिथिङाव जर'खायै माखासे राहा लानाय जागोन। बे बिथिङाव गोख्रों राहा लानांगौनि थाखाय हाग्रा बिफान आरो रांखान्थि बिफाननि मावख'गिरिफोरजों बेसेन गोसा सावरायनायाव बाहागो लादों केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। महाराष्ट्रनि कल्हापुर जिल्लायाव गोबां अखा हानायनि जाउनाव गोबां दैबाना सोमजिदों, जेराव एचपिसिएल गुदामनिफ्राय गोबां गेस सिलिन्डारा दैयाव गोजावलांनाय नुथाया समाजारि बिजोङाव गोसारदों। हावलियाव लाभसेहाट गभर्धनानि सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसा आरो 15 बोसोरनि सासे बर' हिन्जावसाखौ हिन्दु बाङालि होननानै सिनायथि होनानै बुरखायना लांना हावलिनि धाबायाव देहायारि सोमोन्दो खालामनानै हमजादों। हिन्जावसा सानैनि मोजां मोननाय सेंग्रा सानैया देहायारि सोमोन्दो खालामनो बाध्य खालामनायनि अजद। सानै हिन्जावसा आरो 4 हौवासाफोरनि गेजेराव सासेखौ हमनो हादों आरो उनाव हिन्जावसानि नखरनि सुबुंखौ लिंहरनानै बजरं दला हावलि थानायाव गथायदों। आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमायाव एमएलए अखिल गगৈ बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे नुथायखौ दिन्थिदों। बेसेन बांनायनि सायाव गोख्रों बेरेखा खालामना आसाम बिधानसभानि बाजेट जथुमानि समाव नुजाथिफैदों एमएलए अखिल गगৈ बिथाङा। दिनै ना बयलार दाउ दावदै लानानै नुजाथिफैदों एमएलए अखिल गगৈ बिथाङा। बिटिसिआव हाबनाय गोदान गामिफोरनि बाजेटआ माबोरै जागोन बेनि सायाव बाजेटखौ लानानै फोरमायदों मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव। हिसाबै बिटिसिआव आगोलनि जि बेखौनो होबाय थानाय जादों आरो दादि माखासे गामि माखासे सुबुं सानखो हाबदेरबाय माने बेफोरखौ लानानैसो मानव गेदेर चिफ बिथाङा बुंदों बे हिसाबै माने बाजेटआ एक्सट्रायै आरो बारायबावनांगौ। बिथांनि खोथायाबो माने मोनसे साइडआव कारेक्ट। ओजोंहाय सरकारनिफ्राय बिटिसि हिसाबै दा खालामनाय जादों दासिमबो गामि सोनाय दानख'नाया माने फाइनेल डिक्लार होआखै जोब्बाय होननानै। आरो बे बेलायाव माखासे जिल्लाफ्रा बिराद गोजानाव थाहैनो नागिरदों। गहपुर बिश्वनाथ बेफोर बिराद गोजानाव थाहैबाय। बे हिसाबै बेयाव बायदिसिना बिखान्थिनि खामानि मावनांगौबा माने बेवहाय बिटिसि सरकारनिफ्राय गोजां बिथांमोनहा माने जेंना मोनदांखादों। ओंखायनो बेफोरखौ डाइरेक्ट बाजेटखौ जुदि एक्सट्रायै माने हमनानै बैफोरनिफ्राय खामानि मावनो हायोबा मोजां। बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों। दा बेवहाय आं सानो बाथ्राखौ चिफ बिथाङा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि मानव गेदेर चिफ मिनिस्टारजोंबो अलरेडि रायलायबाय बुंबाय। ओंखायनो बेवहाय माबायदि
मेकानिजम खालामनानै बे गोदानै सोजानाय गामिफोरनि जौगाखांनायखौ मावनो हायो बे बाथ्राफोरखौ सरकारा निस्सय माने बिटिसिजों रायलायगोन आरो रायलायोबा बेबो सलिउसन जागोन नैबे बाजेटआव सार माबायदि जागोन ना बे बाजेटआव मोजां जागोन बिटिसिआ माने जिखिनि मोननांगौ आं सानो बेखौ मोनगोन बिटिसिजों आरो आसाम सरकारजों रायलायनानै बेखौ थिग खालामनाय जादों गतिके मोनसे बेवहाय मोननैनिबो गेजेराव मोनसे बुजिलायनाय दं जे बिटिसिनि गासै बिखान्थिखौ मावफुंलांनायनि बेलायाव मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि जिथु बिनि माखासे बिखान्थिफोर लानानै खामानि मावनाय बेयाव जिखिनि नांगौ बेखौ समय समय उनावबो हरबाय थानाय जागोन आरो दा नैबे बाजेटआवबो जेसेबां बिथांमोना बिदों निस्सय बेवहाय मोनसे जोंनि फाइनान्सियेल पजिसनखौ लानानै मोनसे बुजाफरायाव फैदों आं सानो गतिके गाबोन बाजेटआव नुजोबगोन गासिबो बिटिसि हालामाव इभिक्सन खालामनायखौ मुस्लिम हारिया माब्लाबाबो गनायनानै लाया आरो हाग्रामा महिलारि बिथाङा हा होग्रा नङा हा सिख'ग्रासो होननानै फोरमायथिदों मुस्लिम हारिया আজি ক'ত এবি আমচুৰ টাইচন হুছেইন আজি ক'ত আমচুৰ ইমতিয়াজ হুছেইন আজি ক'ত নেমচুৰ ৰাব্বানী হাফিজুল তেওঁলোক ক'ত থাকিলে এই মানুহখিনি যে আতংকময় পৰিৱেশত আছে তেওঁলোকে আহক ৰাইজৰ ওচৰত ৰাইজৰ অৱস্থা বুজ লওক ৰাইজে কি অসুবিধাত আছে ৰাইজে কি বিচাৰি আছে আজিলৈকে জাতীয় সংগঠনৰ নেতৃবৃন্দই এই অঞ্চলত আহি ৰাইজৰ ওচৰত থিয় নিদিয়াটো এই অঞ্চলৰ ৰাইজে দুখ প্ৰকাশ কৰিছে বিপিএফ আৰু বিজেপি চৰকাৰে বাওখুংৰি সমষ্টিৰে মালেগাঁও অঞ্চলত য'ত উচ্ছেদ হ'ব সেই উচ্ছেদস্থলীত আহিছিলোঁ ইয়াত ৰাইজৰ লগত মত বিনিময় কৰিলোঁ ৰাইজৰ এটাই দাবী কোনো পধ্যেই এই উচ্ছেদ তেওঁলোকে মানি নলয় আৰু আমি এজন মুছলমান যুৱক হিচাপে হাগ্ৰামা মহিলাৰো আৰু বিজেপি চৰকাৰ যিটো আছে তেওঁলোকক অনুৰোধ জনাইছোঁ এই নিৰীহ এই খিলঞ্জীয়া মানুহখিনিক আপোনালোকে কোনো পধ্যেই যাতে উচ্ছেদ নকৰে ইয়াত তেওঁলোকৰ পূৰ্বপুৰুষ শুই আছে আমি দেখিছোঁ ইয়াত এটা কবৰস্থান আছে সেই কবৰস্থানত পূৰ্বপুৰুষসকল তাত শুই আছে মছজিদ এটা আছে ঈদগাহ এটা আছে এতিয়া চৰকাৰে উচ্ছেদ কৰিম বুলি কোৱা কথাটো হাগ্ৰামা মহিলাৰীৰ মুখৰ পৰা শুব নাপায় কাৰণ এইজন হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে নিৰ্বাচনৰ আগত কৈছিল বিটিচি অঞ্চলত বসবাস কৰা প্ৰতিজন ভূমিহীন মানুহক ভূমিৰ পাট্টা দিয়া হ'ব এতিয়া চৰকাৰ অহাৰ পিছত এইজন হাগ্ৰামা মহিলাৰী কথাৰ খুৰ সলনি হ'ল তেওঁ এতিয়া মাটি কাঢ়িহে ল'ব বিচাৰিছে এই কথাত আমি কেতিয়াও একমত নহয় আৰু যদি চৰকাৰে উচ্ছেদ কৰিব বিচাৰে তেতিয়াহ'লে নীতিৰ ভিতৰত যাওক য'ত মেদি মাটি আছে সেইখিনি চৰকাৰক নালাগে য'ত খাছ মাটি আছে বা চৰকাৰী মাটি আছে সেইখিনি হাগ্ৰামা মহিলাৰীক লাগে এইটো কেনেকুৱা নীতি হাগ্ৰামা মহিলাৰী কৈছিল খাছ মাটিত থকা মানুহখিনিক তেওঁলোকক মাটিৰ পট্টা দিয়া হ'ব আৰু এতিয়া খাছ মাটিখিনি তেওঁক কাঢ়ি ল'ব বিচাৰিছে ইয়াক খুবেই বিটিচি অঞ্চলৰ মুছলমানৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক আজি এই গাঁৱৰ মানুহখিনি মালগাঁও অঞ্চলৰ মানুহখিনি আতংকময় পৰিৱেশ আছে তেওঁলোকৰ ৰাতি টোপনি নাই কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰীৰ চলাহী কথাত ভুল গৈ বিটিচি অঞ্চলৰ মুছলমানসকলে তেওঁক ভোট দি মানে ভুল এটা কৰিলে যে এই কথাখিনি উপলব্ধি কৰিছে আমি কৈছোঁ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক তেওঁৰ যিখিনি চেলা চামুণ্ডা আছে বিপিএফ দলৰ নেতাকৰ্মী চুলতান আলম কামাল আজাদ শ্বাহজাহান আলী আহমেদ আৰু যিসকল ভণ্ড জাতীয় নেতা যিসকলে মানে চিঞৰি আছিল নিৰ্বাচনৰ আগত বোলে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ চৰকাৰটো আনিব লাগে তেওঁলোকে মানে এতিয়া জহাই ফুৰে বোলে তেওঁলোকৰ কাৰণে চৰকাৰ হৈছে আজি ক'ত এবি আমচুৰ টাইচন হুছেইন আজি ক'ত আমচুৰ ইমতিয়াজ হুছেইন আজি ক'ত নেমচুৰ ৰাব্বানী হাফিজুল তেওঁলোক ক'ত থাকিলে এই মানুহখিনি যে আতংকময় পৰিৱেশত আছে তেওঁলোকে আহক ৰাইজৰ ওচৰত ৰাইজৰ অৱস্থা বুজ লওক ৰাইজে কি অসুবিধাত আছে ৰাইজে কি বিচাৰি আছে আজিলৈকে জাতীয় সংগঠনৰ নেতৃবৃন্দই এই অঞ্চলত আহি ৰাইজৰ ওচৰত থিয় নিদিয়াটো এই অঞ্চলৰ ৰাইজে দুখ প্ৰকাশ কৰিছে